बै समनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा होलांनाय जोंनि बड'लेण्ड सोमावसारनाय बड'लेण्ड स्ल'गानखौ नोंथांमोना बावगारबाय नामा? बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा जाय खामानिखौ मावफुंनो हायासै बेफोर खामानिफोर। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायग्रोनाय थाबाय। दिनैनि भिडिअ जादों लोगोफोर एनडिपिफोरनि सायाव। बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय, मानोना बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ आं खावलायनो सानो एबा बर' रायजोनि गेदेर गोलाव सुबुंफोरखौ जायफोर गादियाव जिरायगासिनो दं दासान्दि, नोंथांमोनखौ आं खावलायहरो आंनि चेनेलनि गेजेरजों। दिनै एनडिपिफोरा 34 बोसोर सेक्रिफाइस खालामनानै दुखु सैज' खालामनानै बर' बिमानि मेगनाव मोदै एबा बर' रायजो राजाफोरनि गेजेराव बुलाय सुलाय बायदिसिना हिंसायारि जाथायफोरखौ नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ एबा मिथिखायो। बेखौ आं बुंनो लागा जेबो गैला। नोंथांमोना साननो नांगौदि थारमाने बिटिआर लाबोबाय, बिटिआरआ सोरनि थाखाय फैदों एबा सोर लाबोदों। एनडिपिनि गेजेराव एबा आबसुनि गेजेराव लोगो नांनानै बिटिआरखौ लाबोदों। 34 बोसोर एनडिपिफोरा सेक्रिफाइस खालामनानै बड'लेण्ड सोमावसारनानै बिटिआरआव गोजोननाय मोन्दों, बिटिआरखौ लाबोदों। नाथाय बेयावबो गोजोननाय गैया दा, मानोना जायफोर एनडिपि दादोंमोन एबा आफादगिरि रन्जन दैमारि सारखौ जोंनि गेजेराव नांगौ, मानोना बिबो सासे बिटिआरनि लोब्बागिरि एबा दाफुंजानाय बिबो सोद्रोमा सासे एनडिपि गायसनगिरि। बिसोरनि थाखायसो दा बिटिआरआ जोंनि गेजेराव दाफुंजादों एबा सफैदों। बिनि दायनिगिरिया सोर जागोन एबा बे रन्जन दैमारि सार आरो बेजों थाफानाय लोगोफोरखौ मानो बर'नो हायाखै दालासै? बिटिआरआ मानि थाखाय फैखो एबा बिटिआरआ मानि थाखाय दाफुंजाखो? नै बर'ल' नङा, बड'लेण्ड सोमावसारनायाव एबा एनडिपि सेक्रिफाइस खालामनायाव गुबुन जातिफोराबो लोब्बा दङ एबा हेफाजाब खालामदों जोंनि बर' जातिखौ। नोंथांमोना बे बाथ्राखौ सानो ना सानाखै? मिस्टार प्रमद बर', मिस्टार गबिन्द्र बसुमतारी आरो फेरेंगा, नोंथांमोना बे बाथ्राखौ सानदों ना सानाखै? बर' हारिखौ एबा अनोमोनब्ला नोंथांमोना आफादगिरि एबा नोंथांमोनखौ जोङो भट होनानै गोजौ दैथायहरबाय। बर' रायजो राजाफोरखौ नायथों एबा जोंनि बड'लेण्डआव जेमान खामानि मावनो लागा दङ बेफोर खामानिफोरखौ मावफुंथों होननानै नोंथांमोनखौ भट होनानै देरहासार खालामदों। बिथां प्रमद बर' सार, बिटिआरनि सिएम, नोंथांखौ आं खावलायबावनो सानो, नोंथाङा एबसु आफादगिरि जानायाव नोंथाङा लैहोर लैहोर बर' फिसाफोरखौ लाफानानै बड'लेण्ड सोमावसारनायाव एबा बड'लेण्ड आन्दलन खालामनायाव नोंथाङा न' बड'लेण्ड न' रेस्ट खालामनाय बे स्ल'गाना बहा थांखो? बे खामानिफोरा बहा थांखो? एबा दासान्दि नोंथाङा बिटिआरनि चिफ मिनिस्टार जानानै गादियाव जिरायनानै नोंथाङा बे बाथ्राफोरखौ बावगारलांजोब्बाय। आदसा, मोजांमोन बे बड'लेण्ड बिनायाव नोंथांमोनजों थाफायै मानसिफोरा, एबा दा सोर बड'लेण्ड बिगोन बेखौसो साननो गोनां। आरो जायफोर एनडिपिफोरा रन्जन दैमारि सार आरो बेजों थाफानाय लोगोफोरखौ बरनगोन सोर? नोंनि आखायावसो। आरो बे बिटिआर सिगनेसार खालामबाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर सक्ति जाबाय। बेयाव एनडिपिफोरा जेराव थाफिननायनि ओंथि गैयामोन, मानोना बे सक्तिया जादों एनडिपिफोरनि थाखायसो जादों, नोंथां प्रमद बर'नि थाखाय जायाखै बे सक्तिया। नाथाय बेफोर माबादि जानो मोनखो? मानो जेराव थांफिननांखो? बेखौ जोंनि बर' रायजो राजाफोराबो साननो गोनां एबा साननांगौ। मानोना जोंनि बर' रायजो राजानि मेन हिर' जादों मिस्टार डिआर नाब्ला। मानोना बियो जोंनि बर' रायजो राजाफोरनि मेगनाव माबादि लामाजों थाबायनांगौ बिथाङा जोंनो दिन्थिबोदों। मानोना जोंनि बर' रायजो राजायाव, मानोना बिबो दा आलो गोजोनै न'आव रायजो जालांनो हागौमोन, मानोना बियो जाबाय सरकारनि साल। बिदि जेलाव दोनहरफिननाया बिटिआर सक्ति जाखांनानै जेलाव दोनहरफिननाया बे जाबाय सरकारनि साल एबा नोंथांमोना गादि गोमा जानायनि मोनसे साल बानायदों। बेखौ रोखा रोखा नुहुरखायो। आरो बिटिआरआव जायफोर दफा दङमोन बेखौ रोखा रोखायै दाख्लैबो हेमन्त बिश्व शर्माया बुंनानै गालांबाय ससियेल मिडियायाव। गामि दानख'नाय सोसननाया बेफोर माबा जाया होननानै डाइरेक्ट बुंखाना होबाय। बोरैथो नोंसोरनि बे बिटिआर लाबोनाय सक्ति खालामनाया बोरै माथो थगायजाबाय नोंसोरनि बे गामि सोसननाय दानस'नाय? आरो नोंसोर दा पावाराव दङ, बेफोर खामानिखौ नोंथांमोना मावफुंनो हायो। नोंथांमोना जुदि पावाराव गैयाब्ला बेफोर खामानिखौ सोर मावफुंगोन? बेफोर बाथ्राफोराबो साननो गोनां। पावाराव गैयाबा बेफोर खामानिफोरखौ सोर मावफुंगोन?
बे 100% एबा साननो गोनां खोथा जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव जायफोर दा बनसु जायफोर माबा माबि आफाद ओंखारदों दा बेफोरो बड'लेण्ड सोमावसारदों बेयावबो जेंना जेंसि मोजाङै बड'लेण्ड सोमावसारनायाव एबा जों बड'लेण्ड बिफिननायाव नोंथांमोना जोंखौ हेंथा खालामनाङा एबा जायफोर बर' रायजो राजा दा इयुन जोलैफोरा बड'लेण्ड सोमावसारनायाव नोंथांमोना सरकारा हेंथा होनानै लाब गैया मानोना नोंथांमोना बेफोर खामानिखौ नोंथांमोना मावनो हायासै बेनिखायनो नोंथांमोनाबो लासि सिं जानानै जायफोर बड'लेण्ड सोमावसारबोदों दासान्दि मानसिफोरा एबा बर' रायजो राजाफोरा नोंथांमोना बेखौ लासि सिं मोनना लाब गैया मानोना नोंथांमोना बेफोर खामानिखौ मावनो हायाखै बेनिखायनो बिथांमोना ओंखारबोदों बड'लेण्ड सोमावसारनो आरो नै दाखालि बावैसो ससियेल मिडिया नुबोदों आङो आबर अनजलि दैमारि डक्टर अनजलि दैमारि बिथाङा बुंदों ससियेल मिडियायाव सरकारा गोसो जायोब्ला जायफोर जेलाव थानाय बेफोर सोद्रोमाफोरखौ एबा सुबुंफोरखौ बरननो हायो होननानै फोरमायदों रोखा रोखायै नोंथांमोना ससियेल मिडियायाव नायनानै नुखाबाय जानांगौ मिथिखाबाय जानांगौ आं बेयाव बुंनो लागा जेबो गैला नोंथांमोना ससियेल मिडियायाव थांनानै आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होना होगोन नोंथांमोना नायबानो जाबाय मानि थाखाय सरकारा बरनाखै सरकारा गोसो जायोब्ला बरननो हायो होननानै अनजलि दैमारि बिथाङा फोरमायदों आरो बे बिटिआर सुक्तियाव खायफा मानसिफोरा गोजोननाय गैयामोन आरो बिनि सायाव आरो दा आरो गोजोननाय गैबावासो जासिनबाय मानोना नोंथांमोना खामानिफोरखौ मोजाङै मावाखै बिनि थाखाय माखासे सुबुंफोरा एबा गोसो बायग्लिबाय एबा नोंथांमोननि सायाव भरसा खालामला एबा भरसा गैखाला नोंसोरनि सायाव मानोना नोंसोर बे एबार भटआव इलेक्सनाव नोंथांमोना हारिखाबाय आरोना बेखौ नोंथांमोना साननानै लाखादो मानोना नोंथांमोना खामानिफोरखौ मोजाङै मावलाङाखै बिटिआरनि दखरफोरखौ मोजाङै मावफुङाखै बोरै नोंसोरनि खामानि मावनाया बोरै दिन्थिना होनो हागोन नामा दा नोंथांमोना प्रुफ होनो हागोन नामा खामानिफोरा दाबो दाफुंजायाखै एबा मावफुंजायाखै बिनि दायित्वखौ सोर बिनि दायनिगिरिया सोर जागोन मिस्टार प्रमद बर' आरो जायफोर गारियाव जिरायना दङ नोंथांमोना बिनि सायाव एबा बिनि दायनिगिरिया नोंसोरनो जागोन बिटिआरनि सेक्रेटारि रन्जन दैमारि बिथांखौबो जेलाव हरफिननाया बिसोरनि साल सोरनि साल जाथाव बियो नोंसोरनि साल नङाबा सरकारनि साल नङाबा सोरनि साल जाथाव बेफोरो आरो बेफोरनि सायाव आं भिडिअ लाबोबावगोन मानोना नोंथांमोना खामानिफोरखौ मोजाङै मावाखै आरो जायफोर जोंनि बर' रायजो राजानि गथ' गथाय बायदिसिना आबौ आदामोन फंबाय बिनानावमोन नोंथांमोनाबो बड'लेण्ड सोमावसारनायाव लोब ओंखारबो मानोना जों बिटिआराव गोजोननाय गैया जोंनो बड'लेण्ड नांगौ बै समनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा होलांनाय जोंनि बड'लेण्ड सोमावसारनाय बड'लेण्ड स्ल'गानखौ नोंथांमोना बावगारबाय नामा बिथाङा खोथा लानाय बाथ्रा होलांनायफोरखौ जों बावगारनो मोननाय नङा मानोना जोंबो सासे बर' रायजो राजानि एबा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा जाय खामानिखौ मावफुंनो हायासै बेफोर खामानिफोरखौ दायित्वआ जोंनि सायाव एबा जोंनि सारा बुहुमनि बर' सुबुंफोरनि खामानि जागोन बेयो एबा दायित्वखौ गासैबो लानांगोन आरो आं बिनि सायाव बारा बुंनो गोसो गैला भिडिअखौ आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननाङा जायफोर सुबुङा गाज्रि मोनदोंबा नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय गाज्रि मोनदों बा जायाखै जायफोर सुबुङा मोजां मोनदों भिडिअखौ हाजासे शेयार खालामबानो जाबाय मानोना बे भिडिअआ बिटिआरनि सिएमनिसिम मोनहैनांगौ बेनो आंनि आर'ज आरो सारा बर' रायजो राजाफोराबो बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर गाज्रि मोननाङा माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो दे बिदिब्ला जै बर' हारिनि